खुलुमबाय बे समाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनिबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोन भिउवार्सफोर साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आं बे समावहाय मोनसे बाथ्रानि सायाव आयदानि सायाव बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय अन्नाया नागिरो। गुबै अन्नाया गोमानायखौ नागिरफिनो। बे आयदानि सायावहाय आं बुंनो हास्थायदों। अनलायग्राफोर, जोंनि बुहुमाव थानाय जोंनि गासै सुबुङारिफोरनि सांसारिकनि अन्नाय, जि अन्नाया जों मानसिफोरखौ दिनैहाय बजबनो हायाखै। जों मानसिफोरखौ खौसे खालामनो हायाखै। नाथाय अन्नायखौ बुहुमनि गासै मानसिफ्रानो हारि हारिसा धोरोमनि गासै मानसिफ्रानो अन्नायखौ खालामदों। नाथाय रावनिबो अन्नाया आबुं महर मोनाखै। आबुं महर मोनाखै। जेरै जोंनि अन्नाया, मानसिफोरनि अन्नाया सार्थनि अन्नाय। सार्थनि अन्नाया बेखौनो होनो जोङो जाय मानसिफ्रा निदानाव सहाय बिगोन, बे सहाय बिनायावहाय हरफिननो हायो बादिब्ला बेनो थाखा फैसाखौ सहायखौ हरफिन। नाथाय जाय मानसिफ्रा हावरिया, दुखुथिया, बालन्ति रान्दि, हा हु गैयै, मोसौ मोसा गैयै, न' बां गैयै, बेबादि सुबुंनो रावबो मानसिया थाखा फैसा धोन दौलत जामिन जाया, रावबो होफिना। नाथाय जाय मानसिफ्रा गोनां गेदेरा गोनां गेदेरजोंल' सहाय होलायलायो। बेनो जाहैबाय सार्थनि अन्नाय। आङो नोंनो अन्नाय होफिननो हायोब्लासो नों आंखौ अन्नाय होयो। अन्नाय होब्लासो अन्नाय होफिनो। बेबादि मानसिफोरनि अन्नाया बेबादि भाग दङ। जेरै उन्दै गथ'फ्राबो बे रोखोम खामानिखौनो मावो। जेरै सासे गथ' आरो बैनि सासे गथ', सानै गथ'आ गेलेबाय थानाय समाव सासे बिमाया फैग्रोनानै बाजारनिफ्राय लाबोनाय बिस्कुटखौ गावनि खुदियानो होयो। आरो उन्दै गथ'नो होनाय लोगो लोगोनो बै गथ'आबो बिनि जानायखौ नुनानै बेबादि बाथ्रा बुङो, आंनि आइयाबो बाजाराव थांदों आरो बाजाराव थांनानै दा बिस्कुटखौ लाबोयोब्ला आंबो नोंनो होगोन एसे। थारमाने बे गथ'नि जानायखौ बै गथ'आबो लुबैबाय। माबोरैबा बे गथ'आ बे खाजाखौ मोनजागोन, बिनि माखासे सुबिदा बादि सार्थखौ बियो होदों। जाहाथे बियो बै सेकेन्ड टाइम बै बिमाया लाबोयोब्ला जाहाथे बेबो मोनजायो। बेबादि मोनसे बेबादि मोनसे सार्थ जोंनि सांसारिकफोरनि अन्नाया बेबादि। नाथाय बे अन्नायजों मानसिया थांनानै थानो गोब्राब जादों। बे अन्नायजों मानसिया थांनानै थानो दिनै गोब्राब जादों। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मोनसे बाथ्रा जोंनो फोरोंदों। जोङो नायनि लुकासनि 15 अध्याय 4निफ्राय लानानै 7 पदसिमावहाय जों फरायनानै खोनासंनि। नोंसोरनि सोर 100 मेन्दाफोर गोनां मानसिया बेफोरनि मासेखौ गोमाब्ला बियो बिखौ मोनागौ मानि 99 मेन्दाखौ फोथाराव नागारनानै गोमानायखौ संलांनो थाङा? आरो बियो बिखौ मोनब्ला बियो रंजानायजों बिखौ गावनि फाफ्लियाव दिखांनानै लाबोयो। आरो न'आव सौहैब्ला बियो गावनि बिसिगि आरो गामिनि मानसिफोरखौ लिंथुमनानै बिसोरखौ होनो, आंजों रंजाफा, मानोना आङो गोमानाय मेन्दाखौ मोनबाय। आं नोंसोरखौ होनो, बेबादिनो 99 गोसो सोलायनो नाङै धोरोमियाफोरनि जुनै रंजानाय दंब्लाबो सासे पापी मोनफाफिननायनि थाखाय सोरगोआव देरसिन रंजानाय जागोन। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बाथ्रा जोंनो फोरोंदों। नोंसोरनि हायाव थानाय मानसिफ्रा
बै फिलिस्टिन हादरनि मानसिफ्रा जिउ खांनायनि गुबै आबादानो जाहैबाय बोरमा मेन्दा फिसियोमोन। आरो बोरमा मेन्दा फिसिनायाव बेबादि सासे लावखार दोनोमोन। 100टा जुदि बोरमा मेन्दा फिसियोब्ला बिसोरो बाथोन खालामनानै गद खालामनानै बिसोरो सारिउफाले बेरा खोंदिनानै बे 100टा बोरमाखौ बेवहायनो दोनोमोन। आरो दरखंआवहाय लावखारखौ बिसोरो फुथुयोमोन। लावखारा गोमाजानो गिनानै माहाजोनखौ मासे गोमायोब्ला माने पानिशमेन्ट दङ लावखारा। बेनिखायनो माहाजोनखौ गिनानै बिसोरो गोमाजानो गिनानै मासे गोमाजानो गिनानै बिसोरो दरखंआव उन्दुथियोमोन। मासे जुदि गोमायोब्ला माहाजोना रंजानाय गैयै जायो, आइखां बायखां जायो। आरो बेबादि गोमानायखौ मोनफिनागौमानि बियो 99 थाब्लाबो मासे गोमायोब्ला बियो गोजोननाय गैयै जायो। आरो जेब्ला नागिरै मोनफिनगोन अब्ला बे अननायजों बे गोबानानै बे फाफ्लियाव दिखांनानै लाबोफिनगोन। आरो लाबोयोब्ला बियो बेबादि गाव लाबोनानै मोनफिननाय गाव हारसिं रंजानायखौ बे फोजोबनो हाया। बे मा खालामो? बिसोरो न' खाथिनि मानसिखौ लेंहरो, बिसिगिफोरखौ लेंहरो, गामिनि रायजो राजाफोरखौ लेंहरनानै बिसोरो भज खालामनानै बिसोरो रंजायो। बेबादि रंजानाय हायावनि मानसिफ्रा जुदि सामान्य बोरमा मेन्दानि सायावनो बेबादि रंजानाय दङ, जिसुआ बे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों बेखौनो बुंदों। जों साफ्रोमबो इसोरनि गग्रानि नङै बादि जानानै दङ। इसोरनि गग्रा नङै बादि जानानै दङ। इसोरनि लामानिफ्राय जों आन्दायनानै दङ। साफ्रोमबो सुबुंखौ इसोरा बेबादि बाथ्रा बुंदों, आङो नोंसोरखौ नागिरदों गोमानाय मेन्दा बादि। आङो नोंसोरखौ नागिरदों गोमानाय मेन्दा बादि। नोंसोरो नोंसोरनि पापफोरनिफ्राय मन फाफिनदो, गोसो सोलायदो। आरो नोंसोर गोसो सोलायोब्ला सोरगोआव इसोरा गिदिर रंजानाय जागोन। जोङो जोंनि पापफोरखौ नागारनानै इसोरनियाव जोङो जोंनि गासै गोसोफोरखौ सोलायनानै जिसुनि खाथियाव फैयोब्ला जिसुआ जोंनि गासै जिबनखौ रैखा खालामगोन। आरो नोंनि न'खर, नोंनि जिबन गासैखौबो इसोरा गावनो दिथा खालामगोन। बाइबेलाव लिरदों जहननि चैप्टार 10 10 अध्याय 14 आरो 15 बेबादि जिसुआ बुंदों। खोनासंदो, आं फरायनि। आंनो गाहाम लावखारा आरो आफाया आंखौ नैथिगौ आरो आंनिफ्राय आंखौ मिथिगोन आरो आङो आंनि जिउखौ मेन्दाफोरनि थाखाय होयो। जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों। गुबै लावखारा, जिउनि लावखारा फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो। जोंनि बै फिलिस्टिन हादरनि मानसिफोरा बोरमा मेन्दाखौ गोमाजानो गिनानै गग्रानि दरखंआव उन्दुथियो, गोमाजानो गिनानै, जाहाथे मासेबो आद्रि जाया। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंसोरनि जे बोरमा मेन्दानि सायाव बेबादि आदर दङब्ला आंहा नोंसोरनि प्रति बांसिन आदर दङ। आरो इसोरा जोंनि गासै सुबुंफोरखौ, हारि, जाथि, गासै धोरोमनि मानसिफोरखौ इसोरा बेबादि बाथ्रा बुंदों। गासैबो थाजोबथों, नाथाय गासैनिबो गेजेराव सासे जुदि गोसो सोलायाब्ला इसोरनि सिगाङाव मोनफाफिननानै जुदि फैयाब्ला इसोरा रंजानाय गैया। नोंखौ आरो आंखौ इसोरा दाबो लामा नायदों। इसोरा नोंखौ आरो आंखौ दाबो लामा नायदों। बिनिखायनो जोङो फर एग्जाम्पल हिसाबैहाय जों एसे सिन्था खालामदो, गोसोखौ जोङो खुलिनानै जोङो साननानै नायदो अनलायग्राफोर।
साननानै नायदो जायहा अननाय दङ जायहा अननाय दङ जायहा अननाय दङ बे अननाया मानसिखौ आद्रि जाजानो बायो आद्रि जाजानो बायो अनलायग्राफोर मोनसे बाथ्रा आं बुंनो हास्थायदों सासे लाइमोन सिख्ला सासे जोहोलाव सेंग्रा सिख्लाया गावसोर सानैजों मोजां मोनलायोब्ला बिसोरो दानि जुगाव टेलिफनजों बिसोरो रायज्लायबाय थायो आरो बिसोरो सानसेयाव खनसे बा खननै रायज्लायाबानो बिसोरो माबा मोनसे गोमानाय मोनो माबा मोनसे जासि बिसोरो मोनो माबादि सानो बिसोरो सिख्लायाबो सानो हौवाखौ आंनि मोजां मोननाया बे सोरजोंबा एंगेज जाबाय नामा बा सोरजोंबा माबा मोनसे जाबाय नामा आरो सिख्लाखौ सेंग्रायाबो सानो आंनि जाय मोजां मोननाय सिख्ला बियो सोरजोंबा खोथा होबाय नामा बेबादि मोनसे बहाय मनोभाब बिसोरनियाव थायो बेनिखायनो बिसोरनियावहाय एसे एसेयावनो दाय जायो घन्टा जुदि सानसेनि गेजेराव खननै खनथामसो जुदि फन खालामलायाब्ला रायज्लायाबा बिसोरनि गेजेराव माबा मोनसे जिनिसा सृष्टि जानो नागिरो मानो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आं बेखौ गोमाजानो गियो आं जाय सेंग्राखौ मोजां मोनो आं बेखौ गोमाजानो गियो थिग बेबादिनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जोंनि जिबनखौ नस्थ' जाजानो गिनायखायनो इसोरा जोंखौ नागिरदों बै 99खौ दोननानै मासे गोमानायखौ जेरै माहाजोना गोजोननाय गैयै जादों नागिरबायदों बेबादिनो जोंखौ जोंनि जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नागिरबायदों बेनिखायनो अनलायग्राफोर बयबो जिसु ख्रिस्ट'नियाव फैदो गोसो सोलायदो सोरबा रुजुनख'हायै पापनि बिबान बाननानै दङ नामा सोरनिबा पापा खेमा होजायै दङ नामा सोरबा गावनि पापफोरखौ खिन्थानो लाजिदों नामा सोरबा गावनि गिलिर बिबानखौ बाननानै नारा नाथा मोनदों नामा फै जिसु ख्रिस्ट'आ गुरै रावजों बुंदों नोंसोरनि पापफोरनि थाखाय आङो क्रुसाव बुलाय जाबाय नोंसोरनि पापफोरखौ बानलांबाय क्रुसनि सायाव जों साफ्रानिबो पापफोरा जिसु ख्रिस्ट'नि थैनाय आरो सिगांफिननायजों बियो गैया खालामजाबाय बेनिखायनो नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायदो अब्ला नों आरो नोंनि न'खरा बोखांजागोन दोनहरजानायनि सल्ल'नि 31 पराव बे बाथ्राखौ बुंदों आरो रेभेलेसननि नुजाहोजानायनि 7 अध्यायनि 17 पराव बुंदों सिंहासनाव जिरायनानै थानाय इसोरनि मेन्दाया इसोरनि गुबै लावखारा मेन्दाफोरनि गासै जिबननि प्रति बियो बिसोरनि मेगनफोरनि मोदैफोरखौ बिसोरनि गांनाय उखैनायफोरखौ गोथांनि दैमु सेर सेर गमदेननानै बिसोरनि मेगनफोरनि मोदैफोरखौ बियो हुगारगोन बेबादि नुजाहोजानायावहाय जहननि गेजेरजों इसोरा बेबादि रायलायदों जोङो नायनि नुजाहोजानाय 7 अध्याय 17 परावहाय मानोना सिंहासननि सिङाव थानाय मेन्दा बिसाया बिसोरखौ गुमगोन आरो बियो बिसोरखौ गोथांनि दैफोरनि दैमाफोराव दैदेनलांगोन आरो इसोरा बिसोरनि मेगनफोरनिफ्राय मोदै मानेखौ हुगारगोन नै जोंनि इसोरा फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि मेगननि मोदैखौ नोंनि पाप सुख'नो हायैखौ नोंनि रुजुनखौ हायै बिबानखौ नोंनि गाज्रि सुस्रांजायै पापफोरखौ इसोरा नोंनि मेगननि मोदैफोरखौ हुगारनो थामथि नोङो जिसु ख्रिस्ट'नियाव फैयोब्ला इसोरा नोंखौ गमदेनगोन नोङो जिसु ख्रिस्ट'नियाव खोन्थाफैयोबा इसोरा नोंनि पापखौ निमाहा होगोन अनलायग्राफोर बेनिखायनो साफ्रोमबो गोदाव सोराव जानाय साफ्रोमबो पापजों गेलेनाय साफ्रोमबो इसोरखौ मोनै सुबुंफोर इसोरनि रायजोआव फैदो इसोरा साफ्रोमनिबो पापफोरखौ निमाहा होनो जेब्लायबो गावनि बिखायाव जोंखौ बजबनानै लानो हांख्रायबाय थादों बे बामनानै लानो हास्थायदों जेरै गोमानाय मेन्दाखौ बामखांनानै बिगबाया लाबोनानै
गावनि खाथिनि मानसिफोरखौ लानानै रंजायो। थिग बेबादिनो इसोरा नोंनि जिबनखौ थैनायनिफ्राय नोङो फैफिनोब्ला, पापनिफ्राय नोङो गिदिंफिनोब्ला, पापनिफ्राय नोङो जुदि गिदिंफिनोब्ला इसोरा गेदेर रंजानाय जागोन। इसोरा गेदेर रंजानाय जागोन। नोंहा न'खर, नोंनि जिबन, नोंनि न'खराव गासैयावबो गेदेर रंजानाय जागोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्टनि मुङै जाथों।